बेवहाय कोनो बिटिआर टिटिआर होननाय गैया गोदान जेबो रायजो फैयाखै आगोलनि जि बिटिसि बे बिदिनो दं जि डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारि बिथांनि साइन होनायाव 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव जों मोनबोदों बेनो दं बे बिटिआर नि जाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारा जोंनो रोखा रोखा फोरमायथिनानै होदोंदि बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जों बयबो रायजोफ्रा जेबो मोननो हाया जे आगोलनि बिटिसि बे बिटिसिखौनो दिनै बिटिआर खालामनाय जादों होननानै जोंहा मानव गेदेर आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारानो जोंनो रोखा रोखा फोरमायथिनानै गालांदोंमोन नाथाय बै बाथ्राखौ जों बयबो रायजोफ्रा गोसो होआलासिनो बिटिआर गोरोबथानि जाय बाथ्रा जोंहा प्रमोद बर' सारनि बाथ्रा होलांनाय बे बाथ्राखौ जोङो नंगौ साननानै जों बयबो भट होदोंमोन नाथाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारानि दिनै बै समावनो फोरमायना गालांदोंमोन थिग बेबायदिनो दासिम जोंहा बे बिस्वजित दैमारी सारनि बिबुंथियानो जोंनि गेजेराव रोखा रोखा बेरखांगासिनो आरो रोखा रोखा जालांगासिनो अब्ला रायजो लोगो नोंथांमोन भिडिअखौ गोलाव खालामा जासे जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बै समाव मा जोङो फोरमायथिनानै गालांदोंमोन बिनि क्लिपखौ आङो स्क्रिनाव होबाय स' नोंथांमोना नायनानै लाग्रो बिटिआर जानायनि उनाव गासैबो बर'नि सेंग्रा सिख्लायलायनो साख्रि मोनजोबसिगोन आरो बिनि थाखाय फर्म राननानै होदों आरो गावबा गाव बाय'डाटा बेसेबां क्वालिफिकेशन गोनां मानसि दं बिसोरो गासिबो जमा होनांगौ गासिबो साख्रि मोनजोबसिगोन बायदिसिना बाथ्रा बेफोर गासिबो बाथ्रायानो सैथो नंजोबा बिटिआर सुक्तिया नंगौ थामथि गोरोबथाया नंगौ सुक्तियाबो बिटिआर नङा मेमोरेन्डाम अफ सेटलमेन्ट बेवहाय कोनो बिटिआर टिटिआर होननाय गैया जियानो होना दं बेखौ गाज्रि मोननांगौनिबो बेयाव जेबो गैया गोदान जेबो रायजो फैयाखै आगोलनि जि बिटिसि बे बिदिनो दं जि डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारि बिथांनि साइन होनायाव 2003 मायथाइयाव 2003 मायथाइयाव जों मोनबोदों बेनो दं बे बिटिआर नि जायगाखौ बिटिएडि होनदोंमोन इंराजियाव बड'लेण्ड टेरिटरियेल एरियाज डिस्ट्रिक्ट एबार जायफ्रा सागर होदों सहि होदों एबसु आरो एनडिपि गुबुन बेवहाय बे बिटिएडि खौ बिटिआर बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन नाम दोननांगौ होननानै बुंदों आरो बेखायनो बेजोंनो जुदि नोंसोर खुसि जायोब्ला होमब्लालाय आरो माथो दं होननानै बिटिएडि होननानै जाय एलेखाखौ मोनथियो बेखौ बिटिआर अब्ला मानव गेदेर रायजो लोगो नोंथांमोना थारैनो खोनाखाबाय आरो मोनथिखाबाय जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारा बै समाव प्रमोद बर' सारनि बिटिआर गोरोबथानि बिसय मा बाथ्रा बुंदोंमोन आरो बिटिआर गोरोबथाखौ मा बुंदोंमोन आरो बिटिसि गोरोबथाखौ मा बुंदोंमोन बिस्वजित दैमारी सारा बै समावनो बिस्वजित दैमारी सारा जेब्लानाखि 2001-2003 आव जेब्लानाखि एमएलए जादोंमोन बे समावनो जा मोननांगौ बेखिनिखौ मोनखादोंमोन आरो जेबो जोंहा बिटिआर गोरोबथा बा थामथि गोरोबथानि गेजेरजों जेबो मोनफुंनो हायाखै होननानै जोंहा मानव गेदेर बिस्वजित दैमारी सारानो जोंनो रोखा रोखा फोरमायथिनानै होबाय अब्ला रायजो लोगो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मा बुजिखो नोंथांमोना बेखौ कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय जे नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनानै फैबाय थानाय बिटिआर बिटिसि इलेक्सनाव सासे मोजां दैदेनगिरिखौ जाहाथे गोजौआव दैथायहरनो हायो आरो सासे मोजां लिडार महरै जोङो दैथायहरनायजों लोगोसे गासै एनडिबिफ्रा जोबथेसाननिफ्राय उदां जायो स' अब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो चेनेलखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय।